खुलुमबाय इनसाइड एनि बर'आव आं मिथु बर'। दिनै एनडिएफबि नि 33थि मुंख्लं सान। बे सानखौ बारग' एनडिएफबि नि दैदेनगिरिफोरा मुंख्लं जानाय नखरफोरनि सोद्रोमा आरो ओनसोलनि रायजोफोरखौ लानानै चिरां जिल्ला आरो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय हसं बर' गुदि फरायसालियाव फालियो। इं 1985 मायथाइनि 3 अक्ट'बर खालार खालि बीएसएफ एबा बर' सिकिउरिटि फर्स मुङै जोनोम मोननाय बे बिग्रायारि हानजाया उननि समाव एनडिएफबि एबा नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट मुङै सोलायफिनदोंमोन। गोलाव बोसोर हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय सोमावसारनायनि मुंख्लं जाबोनाय आफादनि बिर जोहोलावजोफोरनि गोसोखांथि महरै दिनैनि 14 सेप्तेम्बर खालारखौ मुंख्लं सान महरै फालिबोदों। दिनैनि बे मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव बिटिआरनि एमसिएलए बारग' एनडिएफबि नि माखासे दैदेनगिरि आरो मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरा बाहागो लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। दिनैनि दिना बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। बे जारिमिनारि सानखौ जों दिनै गोबां जायगायाव दाब जायगायाव जों फालिदों। जेखि जाया मानो बयबो मिथिगौ जे एनडिएफबि आ डिसबेन्ड जाब्लाबो जोंनि जारिमिनखौ रावबो खोमोरनो हायाखै। बे जारिमिनखौ जोङो नोजोर बोनानै जोंनि जारिमिनारि जाथायफोरखौ लानानैसो जों दिनै खुंनाय जादों। बेखौ सोरबाया उल्थां फाल्थां साननो हागौ जे सोरबाया ओरै गभर्नमेन्टआव दं ओरै दं। बे खुनु गभर्नमेन्ट आरो सोरबा अबावबा थानाय बा बेजों सोमोन्दो गैया। सोरबाया बिदि सानदोंब्ला जों बेखौ एसे गनायनो गोब्राब जागोन। मानोना जोंनि गासैबो बर'नि जारिमिना बे मुंख्लंफोरनि दारैसो जानानै फैदों। जों बेखौ सनमान होनांगोन। बेखौ आयदार ओरैब्लाबो जों बेखौ सनमान होनो थाखाय आं खावलायदों। आरो जों सानदों जुदि जायोब्ला बे दिनै 14 सेप्तेम्बरखौ एस ए हल जोंनि बर'नि जाथिनि थाखाय मोनसे बन्दनि सान होननानैसो जों फालिनो हानांगौ। बेसो जोंनि देरसिन मुंख्लंफोरखौ सनमान होनाय जागोन आं बेखौ सानो। आरो जोंनि एनडिएफबि नि जिथुनाखि गोजौनि दैदेनगिरिफोर दं बिथांमोनखौबो जाहाथे जोंनि धेमाजि जिल्ला एनडिएफबि मुंख्लंफोरनि थाखायबो जाहाथे बिहोमाया जोंखौबो बिहोमा होयो आरो बिहोमा होनायनि गेजेरजों जाहाथे जोंखौ धेमाजि जिल्ला हिसाबै मुंख्लंफोरनि मान मर्यादाखौ जाहाथे धेमाजि डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो लाखिनो हायो जोंनि लिडारफोरनि दैदेननायाव। आरो बिटिआर गभर्नमेन्टनि जि हाबाफारिफोर दङ आरो भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि जिथुनाखि मोनब्रै आफाद आरो एबसु जों आरो लोगोसे बिकेसि बेजों फैफानाय जिथुनाखि दफाफोराव जोंनि एनडिएफबि नि आरो मुंख्लंफोरनि जिथुनाखि क्लजफोर दङ बेफोर क्लजफोरखौहाय जाहाथे थाबैनो मावो आरो मावनानै जाहाथे मुंख्लंफोरनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन मोनहैयो आरो सनानि हांखोजों लिरनानै दोनजायो। बेखौ आङो आसा खालामदों जोंनि धेमाजि जिल्लानि आङो सासे बारग' एनडिएफबि जानानै। बेखायनो दिनैनि सानखौ जोङो मुंख्लंफोरखौ जोङो मान होनानै दिनैनि 14 सेप्तेम्बरखौ जोङो फालिनाय जादों। आरो आं बेखौबो दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौबो खावलायनो सानो जोङो थांना थासान्दि जोङो मुंख्लं सानखौ जोङो फालियालासिनो थानो हानाय नङा। जोंनि मुंख्लंफोरनि बिहोमाखौ जों बावगारनो हानाय नङा। मुंख्लंफोरनि बेसेन थै होनायनि गेजेरजोंसो दिनैहाय जोङो माहारियाव मोनसे जोङो थासारि जोङो सोमजिहोनो हादों। बेखायनो मानव गेदेर सारमोन आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जिथुनाखि दैदेनगिरिफोर दङ आङो फिन खावलायबावदों जाहाथे जोंनि धेमाजि जिल्ला जोंनि मुंख्लंफोरनि आरो जोंनि जिथुनाखि मोननांगौ राइटफोर दङ बेफोरखौ जाहाथे माने थाबैनो खामानिखौ मावो आरो जोंखौ आउट अफ बिटिआर हिसाबै नासयनानै दोननायखौ जोङो मोजां मोना। मानोना आङो दिनैहाय रोखायै बुंदों जोङो बबेबा बिटिआर नन बिटिआरनि खोथा फैया अल जे बर' हिसाबैनो दिनै सुक्तियाहाय जानानै फैदों। बेखायनो आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ आं खावलायो जाहाथे बिटिआर बा नन बिटिआरनि खोथाखौ बुंबाय थानाङा। मानोना बिटिआर आरो नन बिटिआरनि गेजेरजों जोंहा माहारियाव माखासे जेंनाया मोनसे समाव गोसारनो हागौ। मानोना बै बिटिसिनि नैबे माबा आउट अफ बिटिआरनि होननायनि सिन्था धारनाखौ लानानै जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ बा बिटिआर गभर्नमेन्टनि जायफोर माने दैदेनगिरि बिथांमोन दङ आरो बिसोरो जाहाथे माने आउट अफ बिटिआरनि होननानै जोंखौ नासयनानै दोननाङा बेखौबो आं दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों आङो दिनै फोरमायहरदों।